ना बे हाथायाव थांबावगोन आङो ना आरो जिबनाव बिदि नुनाय नंला बिदि सानबाय आरोना आङो बिनि बे जायगानि बायदि आरो जेरावबो गैया बिदि होबा पिसलायला आरोना लोगोफोर बिदि माबाबा अबेजों माथो आलदा आलदा दखानसो दंदां आच्छा माबा ब्रेन्डनि माबाबो दं आरोना आलदा आलदा दाइनजौनो नै बेफोरखौनो नै दाख्लै ओरैनो 500-600 माबाय बेफोरो खम मोजां नै कालारा फैदो मामिनो नायदो अबावथो ओमफ्राय बे मलाव हाबनानै आङो बुजियासैनो आरोना लोगोफोर मा मल बेलाय आं फार्स्ट टाइम बिदि आरो मल मोनफेरबाय आरोना नैबे एसे सिगाङाव हाबनायाव एसे बैसो हिसाबै दंमोन ओमफ्राय जों दा गोजौआव थांगासिनो गोजौआव थांनायावबो लोगोफोर जियाथ' मेरला दंमोन बेनो गेदेरनि बेनो उन्दैनि लगायलाबायनाय आरोना ओमफ्राय बिनिफ्राय जेबो लाबोखायासै ब्रास गंसे लाबोबाय ओमफ्राय आंनि संख्रि सिनि दोनग्रो थेमा फिसा फिसा लाबोबाय आरो ओरैनो जेबो लाबोआखै आं फार्स्ट टाइम बिदि गोदाव सोराव मल नुफेरदों आरोना जेबो गैया आरो बे मला एसे गोदाननो ओमफ्राय गिदिरालाय गिदिर आरोना बुस्थुफ्राबो बिदिनो गोदाव सोराव दंलाबायोमोन दंनायालाय दंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय इदि बैसो गैयि इफोरबायदि साइज गैयि मा होनबा अबेबा मलनिफ्राय आग्लायनाय गांसे गांनै इफोरबायदिखौ हरनाय इफोरबायदिसो मोनदों आरोना आं लोगोफोर खुनु माने एफा मल जेनेबा बेरायबोबाय एसेबाबो लायाबाबो बेरायबाय नङा होमबा लोगोफोर माने एस साइज एम साइज बेफोरबायदि एभेलेबल थाखायो नङा होमबा बे मलाव बिदि जेबो गैयामोन आरोना माने हाथायावबो बिदि नङा दखानाव बायनाया साबसिन बे मलाव हाबनायनिस्राय आरोना गिदिराथ' गिदिरमोनानो गोगोमनो नोरोमथ' जानांगोन साइजआबोथ' एखे जानांगोन नै बिदिखौसो नायो लोगोफोर बाय टु गेट वान आरो बिदिखौसो नायगोन बिदिखौसो लांगोन आरोना बाय टु बाय वान गेट वान फ्रि सेन्देलाव बारा गोसो गैया जेबो गैया लोगोफोर फसायासै आरोना जानला मानला एसे गोदाव सोरावसो मलबाबो गिदिरथार गिदिरालाय थांफिननोसैसो जोङो जेबो लायासै ओमफ्राय नैबे हाथायाव फैबाय आरोना लोगोफोर जोङो ओमफ्राय हाथायखौनो नुवाखैमोन आरोखि ना हाबजेननाय समावथ' खालि मोननैल' गलि नुदोंमोन आरो बे मोनसे ओमफ्राय बैथिंजाय आगदाथिं मोनसे दंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जों बेजों हाबग्रोबाय मा हाथाय अहा हाथाय होननानै नायबोयो आरो माने नाहरबा जोबनायखौनो नुवा आरोना आंबो भिडिअ मोजांबो लानाय जायासै नोंथांमोना आनला सानला मोनसिगोन आरोना ओमफ्राय आं हाबनानै नायलाय एसेबाबो बुजिगोन आरोना माबायदि बेसेबां गोजान गोजानाव दखान दङ ओमफ्राय बियो खमसे खम 10 बिगासो जागोन खोमालाय आरोना जोबनो गैयैखौ नुहुरनानै एथबां ख्रि ख्रि दखानखौ नुनानै बेथ' फार्स्ट लाइन बावसो आरोना बेयो जेबो नङा बे सादा सिदा लाइनसो आरो आङो सिङाव भिडिअ लानाय जायासै आरोना लोगोफोर गिबायबो माबायबो नङा होमबा थबसेखौनो सोरबाफोर लानानै खारबाय बिदिबो सानबाय बिदिनो गोजा बे एखे बुस्थुआनो बेनो ओमफ्राय खालि ख्रि ख्रिल' आरोना मा होनो जेसां नोंहा बुंनानै फैसा दाम गोसा खालामनानै लानो हायो ने बेफोरबायदि आरोना
जेथिं नाहरो बिथिंनो जोबनो गैया। ओमफ्राय नैबेयाव एसे लांदांखाय जों एसे बिदि गुवाराव थाथ'दोंमोन आरोना। ओमफ्राय आं ओंखारदो नांला आंनो बिनि जेबो बुस्थु अक्सिजेन गैया लोगोफोर। दखान मानसि आरो माल बुस्थु बिनि अनगायै जेबो गैया बेयाव। जेथिंबो नाहर जोबनो गैया आरोना। थ' बेखायनो आङो 10 बिगासो जागोन खोमा होननानै लाबाय आरो। नाहरबानो जाबाय नोंथांमोना एसेबाबो आरोना। भिडिअखौ दसे अफ खालामनानै नाहरबा एसेबाबो आन्दाज मोनगोन आरोना। जेथिंबो जोबनो गैया। ओमफ्राय जोङो बारा गोथौथिं हाबहैखायासै। मोननैल' गलि हाबनानै बाब्बारे नमस्कार होननानै बोरायखौ थौ खि थौ होननानै लेंबोबाय। ओमफ्राय नै मामिनि गस्ला गांसे बेखौ लादों आरोना। बुस्थुफ्राबो मोनगोन नागिरबा एसे हौवाफोरनि बांसिन नुदों आरोना। ओमफ्राय आङो थौदो होनबाय थाबाय आरोना। थैनो बायदि थैनो बायदि दखान हिसाब गैया आरोना। ओमफ्राय आं अनेक जायगायाव थाबाय, अनेक जायगानि हाथाय जाबाय नालाय लोगोफोर। एसेबाबो नोंथांमोना मिथिगौ नङा होमबा, दिल्लीयाव सरोजनी मार्केट होनबाथाय बयबो मिथिखायोआनो। बेबो बिदि नङा आरोना। माने भिर जायो खिन्थु दखानाबो मेरला दङ। ओमफ्राय एसे जेनेबा एसे गुवार जायो आरोना। मानसि थाग्रा एरियाफ्रा एसे आलादा रोखोमनि आरोना। जोंनि मा होनो गुवाहाटियाव फेन्सि बाजार दं ना मा होनो, आंथ' नुफेराखै। ओमफ्राय नोंथांमोननि ब्लगनिफ्राय मिथिदों आरो आं नुदों आरोना। नोंथांमोना सोरबा ब्लगाव होयो नालाय सोरबा थ' बिनिफ्राय नुदों आरो ओरैनो सादा सिदा बाजारा गोलावफोर जायोबा एसे गोजान जायो आरो दखानफ्रा एसे गुवार जायो। बेना बिदि नङा आरोना। बेखौनो आलादा मोनथारबाय आङो। सोरबाफोर बिदि नुफेरदों नामा? आंथ' बेनो लास्ट बेनो फार्स्ट होननांसिगोन आरोना लोगोफोर। बेनोल' फाराग आरोना। दखानफोरा एसे गोजान जायो, गिदिर जायो, बिदि जायो। ओमफ्राय बिनिया दखान मानसि एखे आरोखि बिदि आरोना। ओमफ्राय आङो बे हाथाइनि नामखौ दोनगोन आरोना, बुलबुलैया नङाबाबो जोबनो रोङि हाथाइ। माने मालाथ' मा बेनो आरोखि एखे बुस्थुआनो। ओमफ्राय ख्रि दखान होनायानो आरोना। माने बिदा फंबाय गावसिनि इफोरबायदि बेबो इफोरबायदि ज' नोंबो मोनसे आंबो मोनसे। आरो जेनेबा फ्राय एसे उल्था खुलुमग्राफोरखौआनो सानदों आरोना। हिन्जावफोर गैयामोन नालाय बेखायनो आरोना। बिसोरनाथ' बुरजा जाथारो। आं बिदि साननानै फैबाय आरोखि बे हाथाइखौ बुजिबाय। बियो सासे बिमानि सानै बिमानिनो जानांगौ। ख्रि माने जेरावखि हाबा फैसाया जोंनि न'आवनो फैनांगौ बिदि स्टाइल बेफोरबायदि आरोना। मोननै मोनथाम होबाय नालाय कास्टमारा बयनावबो हाबसिगोन खिन्थु मालिकआ सासेयानो बेफोरबायदि मोनदों आरोना आङो। होनो होआ भिडिअखौ। ओमफ्राय लाबाय जेला होनोसै होननानै होबाय आरोना आङो दिनैसो। ओमफ्राय बे हाथाइनिफ्राय नैबेखौ लानानै फैदों आरोना लोगोफोर। बे मबाइल कभारखौ माने जिङाव दंमोन नालाय बियो। ओमफ्राय बाबानो गेलेग्रा गारि फिसा लाबोदों। मामिनो गस्ला गांसे बेल' आरोना लोगोफोर। बेखौ होनदोंमोन 200 थाखा, ओमफ्राय 100 थाखानि लाबोदों आरोना। ओमफ्राय मामिनि गस्लाखौ 700 होनदोंमोन, ओमफ्राय 300नि लाबोदों आरोना। बे बाजारा बिदिनो बार्गेनिं बाजारनो आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय।